बोहैथि दाननि 8 नबेम्बरनिफ्राय सानबानि हाबाफारिजों जिएम हाफ्लं सेकेन्डारि फरायसालिमा आरो डन बस्क' जौसिन गेजेरारि फरायसालियाव बानजायनाय 37थि गथ' बिगियान जथुमाव कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट शंकरदेब बिद्यानिकेतननि 9 थाखोनि फरायसा स्पन्दन बरग'हाया बाहागो लानानै माहारियारि थाखोआव बाहागो लानो सायख'जायो। मख'जाथावदि हावराघाट शंकरदेब बिद्यानिकेतननि 9 थाखोनि फरायसा स्पन्दन बरग'हाया आन्डारस्टेन्डिं इक'सिस्टेम फर हेल्थ एन्ड वेलबिंनि सायाव मोनसे प्रजेक्ट बानायनानै सायख'जायो। हावराघाट शंकरदेब बिद्यानिकेतननि फरायसा स्पन्दन बरग'हायनि बेबायदि जाफुंसारनायाव फरायसालिजों लोगोसे हावराघाटनि आर्यभट्ट बिगियान मिरु आरो हावराघाट ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायनानै फरायसानि इयुननि मोजां हास्थायो।